गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय आं दा दंफैयो बिब'मोनावहाय मा होनो दिब्लाइ खाथियावहाय ओमफ्राय खोथिया फुनो लिंहरदों आरोना ओमफ्राय दा खोथिया फुनो थांनो रेडि जाखाबाय आरोना जों दख'ना गानखाबाय सासे हनै आयौ पाउडार फुनलायबा थैखागोनसो दुब्लियावनो पाउडार फुनलायबावबायसो नै मालाय बिब'आ सान्दुं हामैनि पाउडार फुनलायबावोसो ओमफ्राय दख'नायाबो गोजाम गैयानो बेनाव नै गोदानखौनो गाननांबाय मानेखि आं दख'ना बारा गाना नालाय हाब्रु नांखानाय हाब्रु नाङालै बारा फुनायावहाय ओमफ्राय गायनायावबासो नाङो आंना हाब्रुआ आं फुनलालै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि माइ फुनायखौ माबायदि फुयो दा नुगोन नैबेनि माइ फुनायखौ बिब'निखौ एसे गोजान जायोनो गारिजोंसो थांगोन थांनायाबो ओमफ्राय थाबायनायाव गैया दुब्लि बारियाव थांबाबो नायसै बिसिना दुब्लियाव बायदि ओमफ्राय हा गोजासो खिन्थु बिसिना दुब्लि बारिया हा गोजा नंगौ नङा हा गोजायाव खिन्थु माइ फुनो मोनफेराखै एबारसो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लागोन आं माबायदि नायसै बिसिनिखौ मिगिसो जालायगोरलांबावगोन नै गुमैया मिगि बानायखांबाय मालाबानो गुमै बानायनायखौ जानोसै माइ फुनो लिंफैनानै खर' खाथ'बाबो गैया आरो बे टाउनाव थाहैनानै साफा गामियाव आन्दायलाजोबनायसो बुस्थुफोरानो ओमफ्राय आं दहाय बे सिखाबखौनो जोमबोदोंमोन दा खर' खाथ'बा दहायसो खर' लोबदों आंहा सयथि देरला जोबजाबा जारला जागोन आंनि सिखाबखौनो खाथ'नानै माबानोसै दहायसो खर' लोबबोदों खानायाव दा बुदेरला जोबगोन ना ओंखायनो सिखाबखौसो दे सोरनि बिहु फालि मोनबाय बिहु फालिखौ खाथ'सै फोराव मा होनो आंना गोदानबा माथो जाखो सुबानो खारगोन ना खारो बैयाव गोलाव गिदिरथार खाथे गारि गाखोलायनासो थांगोन सिखाबखौनो जोमलांफिनसै आंहा जोमबा फैदोंहाय माबा मा थाबखौनो जाथारा नोंलाय गारि ड्राइभारानो फैयानो दाबो जाया गारि सालायनांगौआ गारि गाखोलायना माइ फुनाया आसरित जोंखौसो गारि गाखोलायनानैसो फुहैगोन माइयाबो ओंखारबोख'नो हाया बे गुमिया मारै जाखो बोरो बाबाया लिंहरदों हानिसा बाबाया लिंहरदों माइ फुनो बाबार फैदो बाबा होनना फैदो बोरैबा हावखौ मोनफैथारदों नै गारि सिङाव गुमिया फुगोनदों नामा माइखौ माइ फुग्राफ्रा हानिसायाबो फुगोन माइखौ नोंबो फुगोन ए फुगोननो हानिसायाबो माइ फुग्रा साल बागान जोबना गुमै नोंसिनिथिं बे ओरै बे रबार बैथिं सालजोबना बैयो बेबो नोंसोर रायजोनि नङा बैखौ होनदां साल बागानखौ साल बागाना लेवार बेनो आं फुगोन आरोना नायबावा गुमिया लाजिबावबाय लाजियोहाय जोंना गुमिया गोदान सोदानखाय बारा मोखां देखायनो जों खोथिया फुनायखौ नायफैदों गुमियाबो माबायदि फुयो नुफेराखैनो बे गावनि बिसि फुनायखौ
नै सोरनोबा माइ खामला नांगौबा नोगोर मोजां फुनो रोंखायो माइ आखा दोननाय सिस्टाइलफ्रा सोलोंना लानो हागोन नै सोरबा सोलोंनो गोसो दंबा बिदि एफा एफाल' लानानै मारै जानांगौ ओमफ्राय आंहासो आखानै हालायलायबाय बेहा गैया दाबो आखासेयानो सासे मबाइल फुग्रा जिसाय फुखायो मालाय नै जिद जिदनो सान्दुङा लासैनो दोहो दोहो फैबायना हाग्राबारि नुखायो खानायानो गलांबाय थायो आंना नै खाफिनना जायाखै रुंबाय थायो गोलोमफ्रुजोबखाबाय दानो सान्दुंखौ नुबा ओमफ्राय दोहो दोहो दासैसो ला नुजादों माइ फुनानै फैबाय जोङो ओमफ्राय दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय नै आंहा दा ब्लाउसआनो गैया दहाय हाखु दाखु जाना ब्लाउसखौनो लाबोस्लाबनो हायासै जि माइ लामनो होननानै आंखौ जा लेंहरबाय बिसोरो नेलायलायबावबायसो लामायाव हाखु दाखु खारबोबाय आंहाबो हावै सेन्देल गाननानै दाना ब्लाउसआनो गैया माइ फुनायावहाय गोलोमनानै ब्लाउसआ सुनांबाय ओमफ्राय दा गाननो गैया नै साबखौनो होथेना थाथ'बाय आं दा ब्लाउस गाननो दंना गैया नागिरसै बिसोरबो बिब'मोनहाबो टाउनावसो थायो नालाय ओमफ्राय दा थांफिनगोनसो जोङो गाबोन गायनायावहाय फैफिनसै हर थाबालाय थालांजायोमोन ओमफ्राय बलबमखाय निरामिस जोबना गासिबो ओमफ्राय गावस्रा बेदर जायो नालाय ओमफ्राय थालांबावा जाहैदों नोगोदखा गाबोन गायनायखौ देखायसै होमबा लोगोफोर नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय माइ फुनाय भिडिअआबो जोंना आद्रा खिद्रासो जाजोब्बाय मा होनो उन्दैयाहाय गाबबाय थानानै बिमाया उन्दैखौ लानानै फैबाय गारि सिङाव थानो होननायखाय जोंहा गारि सिङाव थागोन नंदोंमोन दाना उनाव फैद्रायबाय मबाइला लाफानानै फैजोब्बाय दाना जोबनायखौनो माबानो मोनासै खेबनो मोनासै थाबायनानै फैनांबाय जोंहाबो आद्रा खिद्रा जाजोब्बाय दा माइ फुनायानो ससेल' थासिगोन माइ फुखांना फैनानै साहा लोंसै जोंहा रावबो जाया ओमफ्राय बलबमनि मालाय पियासखौनो ओमफ्राय नै बेसेबांबा बुरजा लानानै फैबाय 50 थाखानि पक'राया आं बिदि जेसेबांखौसो जानो गोथाव मोनो पक'राखौ नोरसिं होनाय ना दाउखिबारि औवाबारिनि पक'रा नोगोद गोथावखा जेसेबां आं बिदिखौसो मोजां मोनो जानो बेखौ जाजोबनो हानांगौसो जासिगोन ओंखाम जाहैनांनाय नङा